खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बिपिएफ एबा इउपिपिएल बयखौबो माहारि दानाय एबा माहारिनि जेंना सुस्रांनायाव गोसो होनो खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। जों बयबो बर' सुबुङानो 2 मार्च एबा बडलेण्डनि मुङै आलादा रायजोनि सोमावसारजेननायखौ एबा 2 मार्चआवनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 1987 मायथाइनि मैयानि 2 मार्च खालिनो सोमावसारजेनदोंमोन। बेनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे सानखौ फालिबोबाय थाबोदों। थिग बेबादिनो मैयाबो बे सानखौ फालिनाय जायो। मख'जाथावदि बे सान फालिनायजों लोब्बा लाखिनानैनो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदोंदि बिपिएफआनो जा एबा इउपिपिएलआनो जा बयबो माहारिनि दानायाव एबा माहारिनि जेंना सुस्रांनायाव बयबो गोसो होना हाबा मावनांगौ। लोगोसे गासैबो बेरेखा दोलोआनो जा एबा बेरेखा दोलो नङै बयबो जुदि गावजों गाव राजखान्थिनि मुङाव बाथ्रा दान्थेलायनायखौ एसे खम खालामनानै माहारि दानायनि थांखिखौ गोसोआव लानानै हाबा मावलाङोब्लानो बड'फानि सिमाङा सानसे जाफुंगोन होननाबो बिथां आफादगिरिया खावलायबावो। आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गिबि खेबनि थाखाय बडलेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलखौ थांनाय 27 फेब्रुवारिनिफ्राय मैया 2 मार्चसिम खुंनाय जायो। जेराव मैयानि जोबथा हाबाफारियाव बलिउड एबा हिन्दी सावथुननि मुंदांखा फावखुंगुर सनु सुद, जायखौ भारतनि सनानि गोरबो गोनां एबा गल्डेन हार्ट होननानैबो मिथिनाय जायो, बिथाङा बाहागो लाफैनाय जायो। जेराव बिथाङा बाहागो लाफैनानै बुङोदि मानसिया जिउआव बायदि हाबा मावनानै गोजोननाय एबा देरहानाय मोननो हागौ, नाथाय सोरखौबा जाफुंसार खालामनाय एबा सोरनिबा जिउखौ रैखा खालामनायावसो थार गोजोननाय मोननो हायो होनना बिथाङा बुंबावो। बयखौबो सुबुंथियारि गोसो जानो खावलायनाय जायो। मख'जाथावदि सनु सुद बिथाङा कर'ना भाइरासनि समाव भारतनि गुबुन गुबुन जायगानि रोजा रोजा सुबुंफोरनि जिउखौ रैखा खालामनो हादोंमोन। बिसि थाखानानैबो गुबुन सासे हिन्जावखौ लोगो हमहैनायनि दावराव। आथिखालाव जोंनि समाजाव जाफ्लेबाय थानाय जाथाय आरोबाव मैया जाबावदों। जाथाया जादों बाक्सा जिल्लानि झालाघाट सकआव सासे बिसि थाखानाय हौवाया गुबुन सासे हिन्जावखौ लोगो हमनो फैनायावनो असे बिसिया मिथिना एबा नुफैना सकआवनो बिसि आरो बै गुबुन हिन्जावजों दावराव दावसि एबा बुज्लायलायनाय जायो। जेराव जायगानि गोबां सुबुंफोरा बुज्लाय सोलाय जानायखौ हमथानो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे खौरांखौ लिरजासिम जाथाया उनाव मा जाहैखो बेखौ थारै मिथिफिननाय जायाखै। डिम्बेश्वर मुसाहारिया सासे क्रिमिनेल बाथ्राखौ बुंदों एसपि राजेन सिंहआ। दा बावैसो जोंनि समाजाव सोलिबाय थानाय केनाराम बसुमतारिनि मुङाव डिम्बेश्वर मुसाहारिया एबा दाय गैयै सुबुंखौ गावथारदों होननायाव दायो उदालगुरिनि एसपि बिथाङा बुंथिना होदोंदि 2021 सनाव मोनसे सिएसपिआव सिखाव खावनाय जादोंमोन, जेराव लोब्बा दंमोन डिम्बेश्वर, केनाराम आरो आगस्तिन मोनहा। नाथाय बै समाव बिथांमोनहा खारखोमानो हायो। उनाव बिसोरनि न'आव नायबिजिरनायाव गंनै पिस्तलबो बोखांनो हायो होनना बुंथिबावो। लोगोसे 2022 मायथाइयावबो धेकियाजुलिनि मोनसे पेट्रल पाम्पआव सिखाव खावनायखौ डिम्बेश्वर मुसाहारियाबो लोब्बा दं होनना बुंथिबावो। बेनिखायनो पुलिसनि रेकर्ड बायदिब्ला डिम्बेश्वरा सासे क्रिमिनेल होननाबो मानगोनां उदालगुरि जिल्लानि एसपि राजेन सिंह बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै फोरमायथिना होबावो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।